मा बुंगोन दे बुंलाय दाब्ला हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन संनायनि भिडिअ जागोन दै लोगोफोर आङो किचेनाव हाबगोन आरो ना दिनै आङो मा बेदर संगोन आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो ना लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होगोन आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन आरो ना लोगोफोर दे लोगोफोर अब्ला आंजों लोगोसे फैफाबाय थादो आङो दिनै मा मावगोन आरो बे संनाय खावनायनि उनावहाय आङो बबेयाव थांगोन आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन शेयार खालामगोन दे लोगोफोर नायलांबाय था फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे किचेनाव हाबनोसै आरो ना लोगोफोरनि दे नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन आरो ना संलायनोसै लोगोफोरनि बोरमा बेदर दिनै सानडे होखावलायनोसै जानाया बिदि संनोसै आरो ना लोगोफोरनि माबायदि जायो नायलांदो दिनै माने सानडे नालाय आरो संनायाव बाहागो लालायबाय आरो ना फुंनि समाव दसे बेनिफ्राय बेनि उनाव आरो जोङो दा नावनो चार्चआव थांगोन ओमफ्राय दिनै संनानै खावनानै गालांखानोसै आरो ना मानो नङाबा लेट जाफैयोना जोङो मा होनना बुङो चार्चआ मथा-मथि 12:30हालागै जायो आरो ना जोबनाया बेनिखायनो दिनै संनानै गालांखानोसै आरो स्पेसियेल बोरमा बेदरनि गोथाव जागोन ना जाया लोगोफोर एसे खिन्थाहरदो फोरमायहरदो आंनि संनाय स्टाइला जादों ना जायाखै बोरमा बेदर संनाया माने जोङो फ्राय बोरमा जानाय जाया दे बेनिखायनो थारमाने संनोबो बारा रोंबांनाय नङादां अब्लाबो संनायबाय नै लोगोफोर संनाय स्टाइला जादों ना जायाखै नोंथांमोना जुदि बोरमा जाबाय थायोब्ला मिथिगोन माबायदि सङो ओमफ्राय रोङाबाबो एसे संनो नाजाबाय आरो ना लोगोफोर दे नायलांबाय था फाइनालि बेदरा दायो मोनबाय जानानै जाबायसै आरो मथा-मथिनो लोगोफोर जानोसै गोथाव यामि Church dengan 177 आरो fellowship group di sampai dengan 21 दा बिदिब्ला जोंहा total जोंनि सिङाव internal church जाबाय 198
बेनिफ्राय C नम्बराव दङ families 8,840 जोंहा बेबादि फेमिलिफोर दं D नम्बराव दङ baptized member 30,862 आरो बेनिफ्राय नन बाप्टाइज मेम्बारफोर दङ 10,194 बिदिब्ला टोटेल जोंनि पपुलेसना जाबाय 41,056 बेनिफ्राय बाप्टिजम डिउरिं द इयार जोंनि फेमिलिफोरनिफ्राय 340 ल' आं दायो बेसेबां बुंनायनिफ्राय 480 बुंफ्लांबाय दा 340 ल' जोंनि गेजेरनिफ्राय बाप्टिस्म जायो बेनिफ्राय बिनि बेजों नायबायनो हाबिबना बुंबाय सिक्रिटि होबाय स' माबानि रमियानि 3:8नि 23:40निफ्राय नायलांब्ला जों मोनगोन जिसु ख्रिस्ट'नि थैजों जानाय जि प्रायश्चित बे प्रायश्चितजों इसोरा जोंखौ धोरोमिया खालामबायनो धोरोमिया खालामबाय बेनिखाय माबायावहाय मा होनना बुङो बुजा गोजानायाव बुंदों नोंसोरनि अपबादक सयता जाया सान हर मा खालामो अपबाद होबाय थायोनो जोंखौ इसोरनि नोजोराव मार्टिन लुथारखौ बुंनाय बादि नोंहा नैबे पाप दङ उमुक खालि नों बे पाप मावनाय नों बेबादि खालामनायमोन बेबादि बुंनायमोन बेबादि मावनायमोन इसोराव लाबोना होनायनो मार्टिन लुथार जोंखौबो अपबाद होबाय थायो इसोरनि सिगाङाव आरो होगोन देना बिसानि दिना बे आंनिसो उमुक दिना बे पाप मावदों बेबादि खालामदों सयताना दाबि खालामगोन जोंखौ नाथाय जिसुआ बुंगोन आंनि थैजों प्रायश्चित खालामनाय जाबाय जेसेबां जना जिसु ख्रिस्ट'नि थैखौ बिश्वास खालामबाय बेसेबां जनिखौ जिसु ख्रिस्ट'नि थैजों प्रायश्चित खालामनाय जाबाय प्रायश्चित माने सुख'नाय जाबाय धोरोमिया खालामनाय जाबाय पाप गैयि होननानै साननाय जाबाय आरो बेनि प्रायश्चित पाप गैयि होनना खालामनाय जाबाय जोंनि पापनि जिथु मुल्य जिसु ख्रिस्ट'आ गावनि थै होनानै क्रुसाव बेखौ आदाय खालामबाय फोजोबबाय आरो बेनिखाय बेनि थैजों जों मा खालामो धोरोमिया होनना सानजायो 9 नम्बर इसोरनि न'खरा गोथार जोंनि न'खरफ्रा मा जानांगौ गोथार जानांगौ माबोरै मा मोनजादों मा बेलाय मा बुङो दे बुंलाय दाब्ला बेलाय दोङो निमकि आरो लालमहन न निमकि लालमहन होनना बुङो बेखौ नै बिथिं जोंहा नै रिफ्रेशमेन्ट निमकि लालमहन आरो सा मा होनना बुङो बेयो जाहैबाय जोंहा मा होनना बुङो जोंनि मण्डलिनि मोनसे न'खरा माने गोदान गारि लादों आरोना बेनि थाखाय सा आरो जानाय होनो आरो फैबाय ओमफ्राय दायो जानायाव बाहागो लानोसै आरोना लोगोफोर दहायो नोंथांमोननो दिन्थिलांदोंमोन बोरमा बेदर संनाय ओमफ्राय दायो बेखौ जोङो जासिगोन दा नै रेडि खालामबाय थादों एसे माने जगार खालामबाय थादों आरो नोंसोर मिसेसआ मोनजाथारसिगोन लोगोफोर आरो जानायनि भिडिअ आरो आङो दिन्थिलांगोन दे लोगोफोर नायलांबाय था ओमफ्राय बेदरखौ नै जानो मोनजाथारसिगोन नै बे जाहैबाय दहाय आङो दिन्थिदोंमोन ना मा होनना बुङो बोरमा बेदर होननाय बोरमा बेदर संनाय नैबेनो दै लोगोफोर बोरमा बेदरा ओमफ्राय जाहैबाय नैबे ना फ्राय बेनिफ्राय आरो नै बिथिं जाहैबाय जोंहा नै बियो लकेल दाउ बेदर दै बे जाहैबाय मैया मोनावनिमोन दै लोगोफोर मैया हरनिमोन बियो आग्लायनाय ओमफ्राय आंथ' बोरमा जाया दै लोगोफोर बोरमा जाया आङो संदोंल'सो आरो नोंथांमोननो दिन्थिदों बिराद बेदर जानो हायो साननो हागौ दै खिन्थु आं जाया बिदि आङो नाखौ जागोन आरो दायो नाजों जागोन आरो मैगङाबो बिदि स्पेसियेल बिदि हेभि मैगं गैया मोनसेल'सो जोंहा मा होनना बुङो नै बिथिं बोरमा बेदर थाबाय ना फ्राय थाबाय बेनिफ्राय नै बिथिं लकेल दाउ थाबाय आरो ने ओमफ्राय बेलेग मैगं गैया बिदिनो एकदम सिम्पोल जायो आरो ना लोगोफोर बेनिफ्राय नै बिथिं फेमिलिया जा बेनो नैबे जाहैबाय मिसेस सिनाय मोनखायो गोबाङा आरो गोबाङा सिनाय मोनाबो जानो हागौ एसे नायना लादो बेनिफ्राय नैबे जाहैबाय फिसाजो गिदिरा नै बिदि नै बिथिं फिसाजो गिदिर बेनिफ्राय जाहैबाय नै बिथिं प्रिन्सेस मा खबर मोजां बोरमा जाया दा बोरमा जायाबा बेबो बोरमा जाया ना फ्रायजोंसो जागोन बोरमाखौ मा होनना बुङो बिमाजों ओमफ्राय फिसाजो गिदिरजों जासिगोन आरो ओमफ्राय आंबोथ' जाखाया जाहैबाय बोरमा बेदरखौ ओमफ्राय आंनिया नै ना फ्राय जानोसै बेनिफ्राय आरो नै बिथिं लकेल दाउ मैया हरनि बासिनाय नैबेखौ जानोसै आरो ना लोगोफोर
दे लोगोफोर नायलांबाय था बिदिब्ला जानायनि भिडिअल' लाबोयो होनना बुंनो हादै लोगोफोर आङो बेखौ कनफार्मावबो नोंथांमोननाव निमाहा बिगोन आरो ने दे अब्ला लोगोफोर जालांबाय थानोसै दिनै बिथिं जाहैबाय साथामखौथ' आङो देखायबाय हिन्जाव फिसाजोफोरखौथ' देखायबाय ओमफ्राय नै बिथिं आरो बर' राजाया नै बिथिं बिफाया नै बिथिं दङ बर' राजा दे लोगोफोर अब्ला नायलांबाय था जालांनोसै